Mr. Rastongi, go back! Go back! Mr. Rastongi, go back! Go back! Go back! Umrah, arrest karo! Mr. Rastongi, arrest karo! Arrest karo! Arrest karo! Mr. Rastongi, hi, hi! Hi, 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 hi! Mr. Rastongi, hi, hi! Hi, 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 hi! Umrah Rastongi ko arrest kalamnago! Arrest kalamnago! Arrest kalamnago! Umrah Rastongi ko arrest kalamnago! Arrest kalamnago! Arrest kalamnago! Umrah Rastongi gundagiriya जोंनाव सोलिया! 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 बे जोंनि बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझाराव गुबुन गुबुन जायगानिफ्राय आरो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेयाव बिजनेस खालामफैनाय गोबां मानसिफोर जों दायो नुबाय थादों। थिग बेबादिनो नैबे क'क्राझारनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि अपोजिट बेयाव लिटिल सर'जनी नगर होननाय मोनसे माने दखान दङ। बे दखाननि बिगोमानि नामखौ जोङो आम्रतांश रास्तगि होननानै मिथिनो मोनदों। दा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गावनियाव खामानि मावग्रा माखासे आइजोफोर माखासे हिन्जावसा मानसिफोरनि सायाव माखासे मिसबिहेव गाज्रि आखल गाज्रि बेबहार माने मलेस्टेशन खालामनाय सेक्सुवेल हेरेसमेन्ट खालामनाय बेबायदि खोथाखौ जोङो मैया मिथिनो मोनदों। आरो जाय बेबायदि खालामजानाय आइजोफोर हिन्जावसाफोर बिथांमोनहा मैया क'क्राझार पुलिस स्टेशनाव FIR लड्ज खालामनाय जादों। दा बेखायनो बिथांखौ जों दिनै बिथांनि दखानाव फैनानै खौरां लाफैदोंमोन, नाथाय बिथाङा बे दखानाव दासिम गैया, बन्द जानानै दङ। दा बेखायनो बेबायदि गाज्रि आखुनि गाज्रि बेबहारनि सासे माने मालिकखौ जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै बा क'क्राझारबासि हिसाबै मालाबाबो जोङो गनायनो हाया। आरो बिसोरबायदि बेबायदि मिसबिहेव खालामग्रा कुनु मानसिखौ जों मालाबाबो लाय होनाय नङा। जों मिथिगौ बे क'क्राझाराव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बा गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय गुबुन गुबुन एरियानिफ्राय बेयाव गोबां दखानदारफोर माने दखान खालामफैदों। जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया, बिजनेसखौ बयबो खालामनो हायो जायखि जेरावखि जाया मानो। नाथाय बेबायदि गाज्रि गोसो गाज्रि बेबहारजों जुदि बेयाव सोरबा बिजनेस खालामफैयोब्ला बेखौ जों कुनु पद्धति मालाबाबो जोङो जिल्ला एबसु हिसाबै बा क'क्राझारनि रायजो राजाफ्रा बेखौ मालाबाबो गनायनाय नङा आरो बेखौ जों मालाबाबो लाय होनाय नङा। आरो जोङो जोंनि बर' लाइमोनफोर स्पेसियेलि बर' आइजोफोर हिन्जावसाफ्रा गोबां बेबायदि गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय खालामफैनाय माखासे बिजनेसाव एंगेजमेन्ट जानानै थानायखौ जों नुदों। आरो दाख्लि बावैसो रिसेन्टलि क'क्राझाराव टिटान मोनसे ससमानि दखानावबो बे एखे रोखोमनि मोनसे जाथाय जानानै थांनायखौ जों नुदों बा जों मिथिनो मोनदों। दा ओंखायनो जोंनि आइजोफोरखौ बा जोंनि हिन्जावसाफोरखौ जों खावलायो जाहाथे बेबायदि दुष्कृतिकारि मानसिफोरखौ सिनायो, गाज्रि आखुनि मानसिफोरखौ सिनायनानै सोलियो, जोङो बेखौ खावलायगोन। आरो जुदि बे जे रास्तगि बिथांखौ एरेस्ट खालामागौमानि जोङो बे जिखिनि बिथांनि लिटिल सर'जनी नगर बे दखानखौ बन्द खालामनांगौ होननानै जोङो पुलिस प्रशासननिसिम दाबि दिखाङो। बिगोमाया बबेनि? बिगोमाखौ जोङो खाथि खालानि मानसिफोरनिफ्राय जों सोंनानै मिथिनाय बादिब्ला बेखौ राजस्थाननि सासे थागिबि राजस्थाननिफ्राय फैनानै बेयाव बिजनेस खालामफैदों होननानै जों मिथिदों। दा राजस्थाननियानो जा गुबुननियानो जा बिजनेस खालामनो फैदों, मोजां मटिभ लानानै मोजां थांखि लानानै खालामनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय दिनैनि बादि जेबायदि मोनसे गाज्रि गोसो गाज्रि आखुजों बिजनेसखौ बेयाव खालामनो थांखि लादोंब्ला बियो जोंनि थाखाय सहायथावै मोनसे थासारि बा जोंनि थाखाय बियो मुगैथाव मोनसे माने बाथ्रा जागोन होननानै जोङो नोंथांमोननि सिगाङाव बा नोंथांमोननि गेजेरजों जों बुङो। बिथाङा बर' आइजोखौ जुलि खालामदों होननानै मिथिनो बिथांनि डिटेल्सखौ जों नायबिजिरदों आरो गुबुनफोरनाव जों सोंदों। सासे बर' आइजोखौ हाबा खालामदों होननानै जों मिथिदों। दा जोङो बेखायनो बे गासैबो माने डिटेल्सखौ लानो थाखाय मिथिनो थाखाय बिथांनि बे दखानावनो फैदोंमोन। नाथाय बिथांमोनहा
दायो गैया दखाना बन्द जानानै दङ साबैसे बर' हिन्जावसाफोर दंमोन जोंनि मिथिनायाव साब्रै साबासो बर' आइजोफोर बेयाव खामानि मावबाय थादोंमोन सासे आइजोआ बांसिनै बेबायदि बिथांनि मिसबिहेभखौ सहायनो हायैयाव मैया क'क्राझार पुलिस स्टेशनाव FIR होनाय जादों BTCৰ কেপিটেল এই কোকৰাঝাৰত ইয়াত লিটিল সৰোজনী নগৰ এটা জুৱেলাৰী এণ্ড এটা শ্বপিং ইয়াত অনাৰ আমৰাথান ৰাষ্ট্ৰগী ইয়াতে বহু দিনৰ পৰা নিজৰ দোকানটো চলাই আছে তো ইয়াত আমি যোৱাকালি শুনি পাইছে যে ইয়াত কাম কৰা ছোৱালীবিলাকৰ ওপৰত বা মহিলাবিলাকৰ ওপৰত যেটো সেক্সুৱেল হেৰাসমেণ্ট বা এনেকা মলেষ্টেশ্যন এনেকা বহু দিনৰ পৰা হৈ আছে বুলি আমি গম পাইছোঁ তো এই কথাটো লৈ পেলাই যিবিলাক ইয়াত কাম কৰা ছোৱালীবিলাক যোৱাকালি কোকৰাঝাৰ পুলিচ ষ্টেচনত FIR লজ কৰা হৈছে অলৰেডি তো এইটোৰ কাৰণে আমি কোকৰাঝাৰ পুলিচ ডিপাৰ্টমেণ্টক আমি কোকৰাঝাৰ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ফালৰ পৰা দাবী জনাইছোঁ বা আহ্বান কৰিছোঁ অতি সোনকালে এই ৰাষ্ট্ৰগী তেখেতক অতি সোনকালে এৰেষ্ট কৰিব লাগিব আৰু যিমান দিন এই মানে ৰাষ্ট্ৰগীক এৰেষ্ট নকৰে এই দিনলৈকে এই দোকানটো বন্ধ হ'ব লাগিব চিল হৈ থাকিব লাগিব এইটো আমি আপচুৰ পালৰ পৰা বা কোকৰাঝাৰ জিলা আপচুৰ পৰা মানে আমি আহ্বান জনাইছোঁ